Hi friends, welcome to Elke Production YouTube channel. दिनै नोंथांमोननि गेजेराव आं लाबोदों देसासाखौ बोरैहाय दिहुनो आरो बेनि आसल कनसेप्टआ मा। आं थांनाय भिडियोआव नोंथांमोननो दुसासाखौ बोरैहाय दिहुनो आरो बेनि ओंथिया मा बेखौ आं क्लियार कनसेप्ट होनो थाखाय आं लास्ट खनसे आं भिडियो बानायबाय आरो दानि दिनै देसासानि आरो दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव देसासा आरो दुसासा मोननैखौबो लानानै बोरैहाय सोंथि फायो बेनि सोमोन्दै आं गुवारै आरो मोजाङै थख' सावरायगोन। दिनै नोंथांमोन आं गेजेराव लाबोदों खोब सिम्पल आरो इन्टारेस्टिं देसासा दिहुननायाबो नोंथांमोना भिडिअखौ नायोब्ला हागोन। आं स्पेसियेलि नैबे भिडिअखौ डेडिकेट खालामनायदों जायफ्रा आर्ट्स बेकग्राउन्डनिफ्राय फैदों आरो कम्पिटिटिभ एग्जाम होनो थाखाय प्रेक्टिस खालामगासिनो दं बा नाजागासिनो दं। दा बिथांमोननि थाखाय आं बे भिडिअखौ डेडिकेट खालामदों। दिनै नोंथांमोननि गेजेराव आं देखायनो नागिरदों देसासाखौ बोरैहाय दिहुनो। नाम्बार 1 आं मोनसे एग्जाम्पल लाग्रोनि बिनि उनाव थख' नोंथांमोननो आं बुजायलांबाय थागोन। दाना आङो क नाम्बार हमना ला जोङो फार्स्ट मोनसे नायग्रोनि 4 आरो 8 4 आरो 8नि देसासा दिहुननांगौ। 4 आरो 8नि देसासा दिहुननाया खोब सिम्पल। आङो दिनै नोंथांमोननो कनसेप्टनि थाखायसो बारा बेसिस खालामनानै भिडिअखौ बानायदों नालाय आं गिदिर सानखान्थिनि अनजिमा लानानै बुजायनो नागिराखै। मानोना कनसेप्ट लानो नागिरनायाव बारा गिदिर अनजिमानि प्रयजन गैया। फार्स्ट कनसेप्टखौ मोनखांनायनि उनाव नोङो जेसेबां गिदिर अनजिमानि सानखान्थि फैया मानो नोङो बानायनो हागोन। बेनिखायनो आं कनसेप्टखौ होग्रोनो थाखाय फिसा अनजिमा लानानै माखासे एग्जाम्पल होनो नागिरदों जाहाथे नोंथांमोना कनसेप्टखौ गिबियावनो लाजेननो हायो। दाना 4 आरो 8नि देसासाखौ बोरै दिहुनगोन जोङो मोननैसो एग्जाम्पल लानि। जों नैखौ लाग्रोबाय गिबियाव 4 आरो 8नि देसासा दिहुननाय माने मा नैबायदि देसासा माने नैबेनो जे 4 आरो 8नि बयनिख्रुइ देरसिन सानजाबगिरि जाय सानजाबगिरिजों थारमाने 8खौबो बै अनजिमाजों बै देसासाजों बयनिख्रुइ देरसिन देसासा बियो अनजिमा बियो मोनसे जाय अनजिमाजों थारमाने 4खौबो सानजाबना मोनो आरो 8खौबो सानजाबना मोनो बेनो जाबाय देसासा। आरो एग्जाम्पलखौ नैखौ सानखान्थिखौ बानायोबा बारा क्लियार जागोन। जोङो देसासा दिहुननो थाखाय गिबियावनो 2नि सानजाबगिरिफोरखौ दिहुनना लाग्रोनांगौ। 4नि सानजाबगिरि माने फेक्टर्स होनना बुंदों इंराजियाव। फेक्टर्सखौ दिहुनना लानांगौ जोङो। 4नि फेक्टर्सआथ' मा सिम्पल निया 2 सानजाब 2निफोरखौ फेक्टर्स होनना बुङो। थारमाने 4नि सानजाबगिरिफोरा मा 2जों 2 सानजाबा 4 मोनो बिनि फेक्टर्स। हमना ला माखासेयानो एसे गोलावबो जालांनो हानाय फेक्टरखौ जोङो फिसा सेफायजोबनांगौ। थारमाने हमना ला 8नि फेक्टर्सफोरा मा जागोन एबा सानजाबगिरिफोरा मा जागोन। 8नि सानजाबगिरिया 2 सानजाब 2 सानजाब 2 मोनथाम सानजाब 8खौ मोनो। दा नैबे 4नि सानजाबगिरिखौ दिहुनना लानांगोन। जाय अनजिमाफोरनि देसासा दिहुननो होआ मानो बै अनजिमाफोरनि सानजाबगिरिखौ ओरै गोलाव दिहुनना लानांगोन। ओमफ्राय गोलाव दिहुनना लानानै बिनि देसासाखौ माबोरै दिहुनो नैया दाना देसासा 2नि कमन अनजिमा मिलायनायखौ जोङो लानांगौ। थारमाने दा नैयावबो 2 दोङो ना होमबा जोङो मोनसे लाबाय। मोननैजों कमन मिलायनायखौ नैयाव ओरै मोनसे लाबाय। दाना सानजाब नैयावबो 2 दोङो जोङो 2 मोननैजों कमन मोनसे लाबाय कमन। दाना नैयाव 2 दोङो नैयाव एख' गैला होमबा जोङो 2 लाना लागाथारबाय इखो होमबा मा जागोन दा 2 सानजाब 2 4 थारमाने 4 आरो 8नि देसासाया 4 आरो 8नि देसासाया 4 माने 4 आरो 8नि देसासाया 4 होननाय माने 4आनो देरसिन अनजिमा जाय देरसिन अनजिमा मोननैनिबो कमन थारमाने देरसिन सानजाबगिरि बियो। मोननैनिबो देरसिन सानजाबगिरि बियो 4दोबो 4जों 4खौ सानजाबना मोनो जेरै 4 सानजाब 4 आरो 4जों 8खौबो सानजाबना मोनो जेरै 4 सानजाब 8। ओमफ्राय बिनिख्रुइ देरसिन अनजिमा मोननाय नंलिया जाय अनजिमाजों 2 मोननैखौबो सानजाबना मोनो। हमना ला 4निफ्रायथ' आरो 4निफ्राय देरसिन जायोबाथ' आरो सानजाबना मोनो। हमना ला नोङो बिनिख्रुइ फिसा मोनो जोङो हमना ला 2 दे 2दो जोङो 2दो 4खौबो सानजाबना मोनो आरो 2जों 8खौबो सानजाबना मोनो। ओंखायनो बियो दुइसिन नैबे जाबाय देरसिन। आरो मोननैसो एग्जाम्पल लाबावगोन जोङो नैबेनो देरसिन बिनिख्रुइ देरसिन अनजिमा मोननाय नंलिया जोङो जाय अनजिमानो जोङो 4खौबो सानजाबना मोनगोन 8खौबो सानजाबना मोनगोन। थारमाने दाना जोङो आरो मोनसे एग्जाम्पल लाबावनि हमना ला आरो मोनसे एग्जाम्पल लानोसै जोङो हमना ला नैबे 8 12 आरो 16 हमना ला 8 12 आरो 16नि देसासा दिहुननांगौ। 8 12 आरो 16नि देसासा दिहुननोबा गिबियावनो 8 12 आरो 16नि सानजाबगिरिफोरखौ गोलाव दिहुनना लाबानो ओमफ्राय कमनखौ मोनसे लाबाय थाबानो मोनथामजों कमन मिलायनाय मोनसे अनजिमाखौ लालायबाय ओरै खालामबानो अखारलांबाय बियो। जों हमना ला नायनि 8नि सानजाबगिरिखौथ' जों मिथिखायो। 8नि सानजाबगिरिफोरा मा नैबे 8निया 2 सानजाब 2 सानजाब 2 मोनथामखौ सानजाबा 8खौनो मोनो 2 सानजाब 2 4 4 सानजाब 2 8निया
दाना 12 22 दाना 12 नि सानजाबगिरिया मा नैया 2 सानजाब 2 सानजाब 3 2 सानजाब 2 4 4 सानजाब 3 12 तारमाने नैबे फिसाफ्रा 12 नि सानजाबगिरि दाना 12 नि सानजाबगिरिखौ नाय 12 नि सानजाबगिरिखौ दिहुनना लानानै जों 12 नि सानजाबगिरिया 2 सानजाब 2 सानजाब 2 सानजाब 2 तारमाने 2 सानजाब 2 4 4 सानजाब 2 8 8 सानजाब 2 16 दाना नैबे जोङो गिबियावनो देसासा दिहुननो होयोबाथाय जाय अनजिमानि देसासा दिहुननो होगोन बै अनजिमाफोरनि सानजाबगिरिखौ नैबायदि दिहुनजोबना लानांगोन तारमाने सानजाबगिरि माने मा फिसा अनजिमाखौ सानजाबनानै बै अनजिमाखौ मोनगोन बेनो सानजाबगिरि दानिया मोनथामावबो कमन थानाय अनजिमाफोरखौ सायख'नांगोन जों होमबानो देसासा ओंखारबाय आरो दानिया हमनानै ला देसासा नैयावबो 2 दं इयावबो 2 दं बेयावबो 2 दं होमबा जोङो मोनसे कमन लानो हायो 2 2 2 होमबा नैयाव देसासायाव मोनसे फैबाय सानजाब दाना नैयावबो 2 दं नैयावबो 2 दं नैयावबो 2 दं होमबा मोनसे कमन लानो हालाय जोङो 2 2 2 नैयाव फैलायबाय दानिया नैयाव 2 दं नैयाव 2 गैला होमबा जों 2खौ लानो हानाय नंला गैखाला नैयाव 3 दंमोन नैयावल' 3 दङ नैफोराव गैया होमबा बेखौ लानो हालिया जोङो आरो जोङो गैला मोनथामावबो कमन थानाय मोनसे अनजिमा गैला होमबा जोङो नै मोननैखौनो मोनबाय होमबा 2 सानजाब 2 4 होमबा दानिया 8 16 आरो 12 बे मोनथाम अनजिमानि देसासायाबो 4आनो तारमाने दाना बेनि ओंथिया मा बेनि ओंथिया बेनो नै 4आनो देरसिन अनजिमा बिनिख्रुइ गोदोर अनजिमा मोननाय नंलिया जाय गोदोर अनजिमा दं तारमाने नै मोनथामखौबो सानजाबनानै मोनगोन बिदि अनजिमा मोननाय नंलिया नै 4आनो हाइस्ट अनजिमा तारमाने मा 4 जों नै 8खौबो सानजाबना मोनो नै 4 जों नै 12खौबो सानजाबना मोनो जेरैबायदि नै 4 सानजाब 2 8 4 सानजाब 3 12 आरो 4 सानजाब 4 16 बेबायदि सानजाबनानै मोनजोबो तारमाने बेनो देरसिन अनजिमा बिनिख्रुइ गोदोर मोनला नोङो गोदोर हमना ला 8 लाबाय जोङो 8 लाबाथाय मा 8 सानजाबसे 8 बेखौ मोनो 8 सानजाब 2 16 खिन्थु 12खौ मोना होमबा इ जानो हाया हमना ला जोङो 8 8 मा लाबाय 8 निख्रुइ आरो गैलानो 16 लाबाय जोङो हमनानै ला 16खौथ' नैखौल' सानजाबना मोनो 16 जों 1 सानजाब 16 सानजाबसे 16 नैखौथ' मोनलिया जोङो बेनिखायनो नै 16निख्रुइ देरसिन अनजिमा मोनलिया आरो मोनथामखौबो सानजाबनानै मोननाय फिसाथ' मोनो जोङो फिसाबाथ' नैया 2 मोनो जोङो 2 सानजाब 4 8 2 सानजाब 6 12 2 सानजाब 8 16 फिसा मोननाय खिन्थु नैनिख्रुइ देरसिन मोनलिया जोङो ओंखायनो बियो देरसिन साधारन सानजाबगिरि तारमाने बे सानजाबगिरि दिहुननाय आरो देरसिन सानजाबगिरि दिहुननाय दाना आरो मोनसे लास्ट एग्जाम्पल लाबावनि जोङो हमना क्लियार जाखासिगोन लास्ट एग्जाम्पल हमनानै ला देसासा दिहुननांगौ 18 24 आरो 27 नि देसासा दिहुननांगौ बेनि देसासा दिहुननांगौबा फार्स्टआव दङ 18 नि दिहुनगिरिफोरखौ सानजाबगिरिफोरखौ दिहुनना लाबाय 24 नि सानजाबगिरिखौ दिहुनना लाबाय आरो 27 नि सानजाबगिरिखौ दिहुनना लाबाय बेनिफ्राय मोनथामावबो कमन थानाय अनजिमाफोरखौ बासिबानो देसासाया ओंखारबाय आरो दानिया देसासा दिहुननाया गोदोरसिन मस्त' गोदोर अनजिमानि देसासा दिहुननाया नियमाबो नैबायदि नियमखौ होखानोसै आङो दा हमना ला 18 नि सानजाबगिरिखौ दिहुननांगौ 18 नि सानजाबगिरि दिहुननोबा नैबायदि दिहुननाय हमना ला 18खौ लिरना लाबाय ओमफ्राय नोंसोर रानलांबाय थाबानो जायो आरो मादो राननो हायो इखौ 2 दो राननो हायो 2 सानजाब 9 2 सानजाब 9 18 निया दाना इखौ मादो राननो हायो निया 3 सानजाब 3 9 होमबा मा 18 नि सानजाबगिरिया तारमाने 2 सानजाब 3 सानजाब 3 ओरैबायदि दाना ओमफ्राय नै 24 खौ नायलायनि 24 निया मा जायो 24 नि सानजाबगिरिफ्रा मा जायो 2 सा खालामना लाला बेरा खालामनानै दिहुननो हायो जोङो 2 दो रानबाय निया 2 सानजाब 12 24 आरो 12खौ रानलायबाय 2 सानजाब 6 12 आरो 6 रानलायबाय 2 सानजाब 3 6 दाना इनि सानजाबगिरि दिहुनना लालायबाय नै 24 सानजाबगिरिफोरा नै जिंनिफ्रा 24 सानजाबगिरि बा मा जाखो 24 दो 24 सानजाबगिरिफ्रा 2 सानजाब 2 सानजाब 2 सानजाब 3 ओमफ्राय दानिया आरो मोनसे थाबाय 27 सानजाबगिरिखौ दिहुनना लालाय 27 सानजाबगिरि दिहुननोबा एखे दहायनि रखमनो मादो थांगोन इयो 3 दो थांगोन 3 सानजाब 9 27 आरो 3 नै 9आ मा थांगोन 3 सानजाब 3 9 दाना इनि सानजाबगिरिया मा जाखो इनि सानजाबगिरिया 3 सानजाब 3 सानजाब 3 दाना देसासा दाना देसासाबा दाना नै मोनथामावबो मिलायनाय कमन अनजिमाखौ लानोसै नैयाव नैया 2 दोङो नैयावबो 2 दं खिन्थु नैयाव 2 गैया होमबा इखौ लानो हानाय नङा जोङो नैयाव 3 दं नैयावबो 3 दं नैयावबो 3 दं इखौ लानो हागोन होमबा जोंनिया 3 नैबे 3 नैबे 3 होमबा नै 3 लानो हागोन जोङो दा नैयाव 3 दं नैयाव 3 गैला नैयाव 3 दंमोन खिन्थु नैयाव 3 गैला होमबा जों लानो हानाय नंला होमबा जों नै 3खौल' मोनबाय होमबा 18 24 आरो 27 नि देसासाया 3आनो जाबाय आरोखि थारमाने बेनि ओंथिया बेनो दहाय बुंनाय बायदि नैबे देरसिन अनजिमा बे बेनिख्रुइ देरसिन अनजिमा मोननाय नंलिया
जाय अनजिमाजों सानजाबनानै 22 24 आरो 23खौ मोननो हागोन। 3जों जोङो 22खौ सानजाबना मोनो, 3जों 24खौ सानजाबना मोनो, 3जों जों 29खौबो 27खौबो सानजाबनानै मोनो। खिन्थु बिनिख्रुइ देरसिन अनजिमा मोनसेबो गैला। जेरैबायदि हमना ला 6 लाबाय नोङो, बिनिख्रुइ 3निख्रुइ देरसिन अनजिमा 3दो जोङो 28खौ सानजाबना मोनो, 6 × 3 18, 24खौबो सानजाबना मोनो, 6 × 4 24, खिन्थु 27खौ मोना जोङो। 6दो सानजाबना 27खौ मोननो हाया, गैखालानो मोनखानाय नंला। हमनानै ला मा लाखो जोङो, हमना ला 9खौनो लाबाय दे, 9 लाबाय, 9दो जोङो 9 × 3 28 मोनो, 9 × 2 28 मोनो आरो 9 × 3 27 मोनो। खिन्थु नै 9दो 24खौ मोना। थारमाने देरसिन अनजिमा, 3निख्रुइ देरसिन अनजिमा मोनसेबो गैला। जाय अनजिमादो थारमाने 28खौबो सानजाबना मोननो हागोन, 24खौबो साननो हागोन आरो 27खौबो सानजाबनानै मोनगोन, बिदि मोनसेबो अनजिमा गैला। 3आनो देरसिन। ओंखायनो 28, 24 आरो 27नि देरसासाया 3आनो। दाना नायलायनोसै जोङो। दाना जोङो माबा लानोसै, मोननैसो कुइसन, इन्टारेस्टिं कुइसन आरो फायथावना परिखायाव फायथावना, आनजादाव फायथावना मोननैसो कुइसन लानोसै जोङो। बेयो टेट परिखा नङा, सिटेट परिखाल' नङा, बियो कम्पिटिटिभ एग्जाम SSC, रेलवे बायदि बायदि परिखाफोरावबो फायो बियो आरो बिराद इन्टारेस्टिं आरो बियो माने मोजां खालामनो थाखाय आरो बुजिनो गोरलै। दानिया नै मोनसे फर्मुलाखौ रोंथारनांगौ। बे मोनसे फर्मुलाखौ रोङोबानो देसासा आरो दुसासाजों सोंनाय बिराद इन्टारेस्टिं कुइसनफोरखौ सलुसन खालामनो हायो। दाना जायखिजाया मोननै अनजिमानि नैखौ बुजिग्रो फार्स्टआव फर्मुलाखौ। नैबे मोनसे फर्मुला, जायखिजाया मोननै अनजिमानि सानजाब गासै, जायखिजाया मोननै अनजिमा, हमना ला 4 आरो 8 आरोना, ओरैनो लादोंसो आं बेखौ हमनानै। जायखिजाया मोननै अनजिमाखौ सानजाबोबाथाय बे सानजाब गासैया थारमाने मोननै अनजिमानि दुसासा आरो देसासा सानजाबोबाथाय इसोरनि दैखौ सानजाबना जिसि मोनो, इनि दुसासा आरो देसासाखौ सानजाबनाबो एसेबांनो मोनो थारमाने। बे फर्मुला गोसोआव लाखिनांगोन। जायखिजाया मोननै अनजिमाखौ सानजाबनानै जिमान मोनो, बे मोननै अनजिमानि देसासाखौ दिहुनना लाबाय आरो दुसासाखौबो दिहुनना लाबाय, ओमफ्राय सानजाबबाथाय मोननै अनजिमाखौ सानजाबनानै जि मोनो, बे मोननैनि देसासा आरो दुसासाखौबो सानजाबबाथाय एखेखौनो मोनो थारमाने। बे बिराद इन्टारेस्टिं। आं खनसे बुंबावदों, जायखिजाया मोननै अनजिमा, बे मोननै अनजिमाखौ सानजाबबाथाय जिमान अखारो, बे मोननै अनजिमानि दुसासा, मोननै अनजिमानि दुसासाखौ दिहुनना ला आरो बिनि देसासाखौबो दिहुननानै ला आरो बिसोर मोननैखौ सानजाब, अब्लानिया नैसोर मोननैखौ सानजाबनानै जि मोनो, बिसोरनि दुसासा आरो देसासाखौ सानजाबनानैनो इसेबांखौनो मोनो थारमाने। स' बिराद इन्टारेस्टिं। दाना जोङो मोनसे सानखान्थिखौ बानायनि। नैबे फर्मुलाखौ गोसोआव लाखि जोङो। फर्मुलाया मा इयो? मोनसे अनजिमा, नैबे मोनसे अनजिमा सानजाब गुबुन मोनसे अनजिमा समान बिसोर मोननैनि दुसासा सानजाब देसासा। ओरै फानो रोंनांगोन आरो बिराद इन्टारेस्टिं बियो। हमना ला नैयाव मा सोंदो, बिराद इन्टारेस्टिं। नै लिरदो मा, मोननै अनजिमानि देसासाया 16, मोननै अनजिमानि देसासाया 16 आरो बिसोरनि सानजाब गासैया 6400, अब्ला बै मोननै अनजिमानि दुसासाया बेसेबां जागोन? बिराद सिम्पल, दैसा खालामना लानांगोन जोङो। हमना ला सलुसन खालामसिगोन दाना। सलुसन खालामसिगोन दाना नै फर्मुलाखौ लिरनानै लाखा। नैबे मोनसे अनजिमा, नैबे मोनसे अनजिमा, बेनिफ्राय बिसोर मोननैनि नैबे दुसासा, आं गुसुं लिरनोसै, दुसासा सानजाब हमनानै ला नैबे देसासा। दानिया नैयाव दोङो मोननै अनजिमानि देसासाया 16नो, नै देसासाया नैबे मोनसेया 16, देसासाखौ होनाय दंखायो, होमबा नै देसासाखौ नैयाव लिर। ओमफ्राय दानिया बिसोरनि बै मोननै अनजिमानि थारमाने आरो बैसोरनि सानजाब गासैया 16, थारमाने नैदो मोननै अनजिमाखौ सानजाब गासैया इसोर मोननैदो सानजाबबाथाय 2 मोनो होनना बुंदों। ओमफ्राय बेसेबां? 6400। ओमफ्राय सोंदों मा, बे मोननै अनजिमानि दुसासाया बेसेबां? नैखौ सोंदों, नै दुसासाया बेसेबां होनना बुंदों। भेरि सिम्पल। दाना सानखान्थि बानायबानो जाबाय इखो। नैबे सानजाबनिया इखौ डाइरेक्ट नैदो दानखाबाबो जायो। खनसेयावनो ओरैनो एख' बानायबाय थानांलिया, डाइरेक्ट दानखानायखौ। नैखौ 4दो दान, नैया 4दो दानबाथाय 4, नैखौ 4दो दान, नैया 16, ओमफ्राय लाथिख' लाथिख' फैबाय, नैया लाथिख' लाथिख'। दाना नैखौ 4दो दानलाय, नैया 4दो दान, नैखौ 4दो दानबाथाय बेसेबां जायो? 4 लाथिख' लाथिख'। इसिनि जाबाय, 4 लाथिख' लाथिख' जाबाय। 4 लाथिख' लाथिख' जाबाय होमबा नैबे 4 लाथिख' लाथिख' नैया जे माखौ सोंदोंमोन? दुसासाखौ सोंदोंमोन। दुसासाया 400। भेरि सिम्पल।
ओमफ्राय नोंनि अपसना बेलेबेल थानोसै 200 400 थानोसै 600 थानोसै 500 थानोसै बायदि बायदि थानोसै बा नोंनि एन्सारा जागोन 400 दाना नै मोनसेयाबो एखे दाना नैयाव सोंदों मा मोननै अनजिमानि देसासा आरो दुसासाया 13 आरो 1909 भेरि सिम्पल दाना सलुसना दहायनि बायदिनो एखे फर्मुलाखौ लिरनानै लाखा नैबे मोनसे अनजिमा नैबे गुबुन मोनसे अनजिमा आरो नैबे दुसासा सानजाब देसासा माया माया होनाय दोङो नै दुसासायाबो होनाय दोङो देसासायाबो होनाय दोङो मोननै अनजिमानि देसासा आरो दुसासाया फारियै 13 आरो 18 देसासाया 13 नै देसासाया 13 होनाय दोङो नै देसासानि जायगायाव लिर 13 ओमफ्राय नै दुसासायाबो होनाय दङ दुसासाया होनाय दं बेसां 1989 समान बेनिफ्राय नै मोननै दोङो मोननै अनजिमानि दुसासा आरो देसासाया फारियै 13 आरो 1989 दुसासा आरो देसासा होनाय दंखायो ना आरो फरायलाय मोनसे अनजिमाया 117 मोनसेया जेखिजाया नै मोननै अनजिमानि सानजाबगिरिया नैसिन जायो बा मोनसे अनजिमा होनाय दंखायो ने मोनसे अनजिमाया बेसां होनाय दंखायो मोनसे अनजिमाया 117 होनाय दंखायो बा आरो मोनसेया मा होनांगौ नै उवाया मा थारमाने भेरि सिम्पल इबो दाना इखो दानखाबाबो जायो डाइरेक्ट दानखानो हायो दाना बेखौ सलुसन खालामबानो सिम्पल नै उवाइखौ लाखि उवाइखौ दिहुननो नालाय उवाइखौ लाखिबाय उवाइखौ लाखिनाय लोगो लोगो नै सोमोन्दैया सायाव थांबाय नैया नैबे 1989 सानजाब 13 ओमफ्राय नैबे 117 दा दानबानो जाबाय नैखौ दानबाय जोङो दानबाथाय नै 117खौ 13 दो 9 सानजाबा मोनो नै 9 दाना इसिनि जाबाय मा जाखो दाना नैथिंगालै मा थाखो 1989 सिङाव 9 थाबाय दाना इखौ रानबाथाय मा थांगोन रानबाथाय बे थांगोन 2 थांबाय ओमफ्राय नैया आरो 2 ओमफ्राय थिंगालै 1 नै 1 जाबाय ओमफ्राय एन्सारा नै उवाइनि माना उवाइ माने मा 2 1 थारमाने मोनसे अनजिमाया 117 जायोबा गुबुन मोनसे अनजिमाया मा होनदों गुबुन मोनसे अनजिमाया थारमाने 221 भेरि सिम्पल दाना आरो मोनसे कुइसन दं मा मोननै अनजिमानि सानजाबगासेया 8 आरो मोननै अनजिमानि दुसासाया 8 आरो देसासाया 4 अब्ला बिसोरनि सानजाबगासेया बेसेबां ओइ बेथ' सिम्पलसो मोननै अनजिमानि हमना ला दहायनि रखम खालामनाया x सानजाब y समान नैथिंगालै दुसासा सानजाब देसासा मोननै अनजिमानि दुसासा आरो देसासाया 4 आरो 8 दुसासाया नै दुसानि सिङाव दुसासाया 4 आरो देसासाया दुसासाया 8 आरो देसासाया 4 अब्ला बिसोर मोननै सानजाबगासेया मा होनना बुंदों बिसोर मोननै सानजाबगासेयालाय मा होनो सानजाबगासे माने सानजाबना मोननाया सानजाबगासे होमबा 8 सानजाब 4 नैबेनो 8 सानजाब 4 32 भेरि सिम्पल स' बेनो फ्रेन्ड्स नोंथांमोना बुजि मोन्दों आरो बेयो बिराद इन्टारेस्टिं मोनसेल'सो बुस्थु बेयाव नै फर्मुलाखौल'सो गोसो लाखिनांगौ आरो खायसे बुंदों आङो नै मोननै अनजिमा हमना ला x आरो y बे मोननै अनजिमाखौ सानजाबनानै जि मोनगोन बे मोननै अनजिमानि दुसासा आरो देसासाखौ सानजाबबाबो एसेबांनो मोनो थारमाने बेनिखायनो मालाबा नै मोनसे अनजिमाखौ होना दोनगोन नै मोननै अनजिमानि दुसासा आरो देसाखौ होना दोनगोन ओमफ्राय नोङो नै मोनसेखौ सोंगोन मालाबा नै मोननै अनजिमाखौबो होना दोनगोन ओमफ्राय बे मोननै अनजिमानि दुसासाखौ होना दोनगोन ओमफ्राय नोंखौ देसासाखौ सोंगोन मालाबा बेयो मोननै होमबा देसासाया मा होननानै हमना ला नोंखौ मालाबा सोंगोन मोननै अनजिमाया 4 आरो 5 बिनि देसासाया उमुक होमबा बिनि दुसासाया मा होनना सोंगोन सलुसन बानायबानो सिम्पल थ' बेखिनियानो फ्रेन्ड्स नोंथांमोना हयथ' बुजि मोन्दोंब्ला भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आरो माबाफोर बुजि मोनाखैब्ला सोंहरजागोन इयुननि भिडिअ लोगो मोननाय मिजिंजों दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों